मानसियानोथ' न'आव दंना गैया जाखो मा सिरि ना न' सिङावसो माबा माबि खालामबाय थादों नामा बेलाय ओइ दावलेब दावलेब हाब न'आव दंना गैया जाखोब्रा मानसियालाय ए फैबाय नै आं फिल्मसो नायबाय थादोंमोन गोदोनि साजोन फिल्म सनजय दत्त एक्टरजों माधुरि दीक्षितनि मोजांथार फिल्मा लाबो मनाया नै आं बिहरनायखौसो लाबोबावासै दा बियो अमा बेदर मेजेम बिहरनायालाय बोरो नारजिजों जानो होद बुरि गोसोआबा मा गोसोब्रा बै लामा ससेयाव सावथाल बोरायजों सौग्रावनानै बावलांबाय आङो ओइ बुरि दुखु दा मोनसै दे उनाव लाबोफिनबा सानैजों गोसो खुसि जानोसै दोन नोंनि बावदिया गोसोआ आयै मा रागा जोंलाबायखो बेलाय आंखौलाय होद बोथोराबो गरमथारलै सिङावसो हाबनोसै आं बे हिनजावखौ लाथारामोन आङो सिगां आंनि गोसोथोनाय सानैखौसो गोसोखांबाय थायो आं दासिमबो मा खालामबावनो जाखोथाय बावनो सानबाबो बावनो हाला आं बिसोर सानैखौ नो बावदिया हौवा साया लोंदो हाब मासे समायनाथारलै हाब मासे समायनालै नोंनि महरा ए नों मारगो बावदिया हाब आदा दिनै लोगोफोरजों बिराद प्रेक्टिस जाबाय ने आंथ' मेंग्लिजोबनाय मोनदों दिनै नोंखौलाय मेंदोंना मेङाखैब्रा सेसखालै फंबाय लावदुम मेंग्लिजोब्बाय ओइ दिनैथ' हाथाय दिनलै आदायाथ' बेदर लाबोदों खोमा जाख्रबहैनांगौथ' ए हनै आदा बाजैमोना मा जालाबायखो फैदोलै आदा ओइ आदा बाजै मामा बोरमाया मामा मोसौआ आरो मा जालाबायखो दिनैलाय मानसिखौ बिदि बागदाव होफैयो मा जादों नोंसोर सानैयालाय मानसिया मा जावलियासो मा जाब्रबखो दसेनो मोसालाबायबायसो होद मोसानायखौ मोजां नुदोंलै आदा आरो बाजै बिदिनो अनलायबाय था दे नोंसोरो हैद आंबो सानथिं माथिं मा जावलिया जानानै मोसालाबायखो ओइ दावलेब आं दहाय बे बेदर लाबोनायखौ सबाय बिमाजों गोथाव संहैदो बिदा फंबाय साथामजों ज' जानोसै दावलेब थेंकिउलै आदा नों जोंनो सामफ्रामबो बेदर लाबो जाहोबाय थायो नों बायदि बिदाया बयनिबो न'आव जोनोम जाथों औ दे जागोन दे आं आखाइफ्रा सुइदो थांनानै औ जागोन दे आदा होद बाजै ओंखाम उखैबायमोनलै थाब संदोब्रा बिराद मेंनाय मोनबायलै बाजै फुटबल गेलेनानै ओंखाम उखैथारबाय मानिथो एथ' हाखुर दाखुर जादों ओंखाम जानो थाखैलाय मोनजागोन ना लासै लासै नोमबाजैबा हारसिंसो नोंसोर हाखुर दाखुर जायो जानायनि थाखै बे सियारखौ लायना जिरायफै ओइ बालन्दाफोर नोंसोरखौथ' आं आलो आलो जाहोगासिनो दङ नोंनि नोमबाजैनि आखाइजों संनाय आलो आलो मालाथो बेवाइफोरनि ओंखाम संनाय मोनजाबावगोन सानै फंबाय दं आंहा दासिमबो मोनजाला बिदिजों जाला माबार लायदोसो माबा बालन्दा बायदि थाबाय थायो बिसोर गोसोथोनाय दंना गैया जाखो नोंसोर सानै नालाय गैयाबा थाल्ला थुल्ला बुंनानै लाखा ना लाजिदों बुंनानै लानो आरो गैयाबा नोमबाजैजों आंजों थांनानै लायनोसै दंनायालाय दंमोनलै आदा एसे उसुबिदा
न'आवसो रायलायनानै लायनांगौनो नङाबा फैयानो अ नोंनाथ' जाबाय दे माबा नङा माबा मोनसे खायदा बोराय बाहायनानै रायलायनानै लायजागोन बियो ओमफ्राय नोंना दंना गैया जाखो आंनाबो दंनाया दं माने आदा गोसथोनाया लाबोबानो फैखागोन लाबोनोसै नामा गाबोन समफोरनो मा होनो एथ' गोरलै सानदों नोंसोरो हिनजाव लाबोनायखौ आजिखालि हिनजावफोरनि गोसोआ फोथायजाया सयथानसै मिथिबाय नोंनाव फैसा दं हिनजाव थागोन फैसा गैयाबा जोगारना ब्लद गुबुनजों थाङो बेखौनो साननानै लाखा होद आदा जोंना गोसथोलायनाया बिदि नङालै जोंना सानैजों समायखिरा लाखानायखा मा होनदों नोङो समायखिरा लाखानाय आस्थाम सोखलायनो मोनाखै आरो नोंनालाय मा समायखिरा लाखानायसो दा फोथाय फंबाय बेफोरखौ मा फंबाय नोंनाबो समायखिरा लाखानाय नामा होद आदा नोंनि बाथ्रायाव थगायजानाय बायदिसो मोनबायलां नोंखौ गोदोफोर सोरजोंबा थगायजादोंमोन नामाब्रा ए बे बावदिया हौवाया गोदो सोरजोंबा थगायजाखाथारदों बियो ए आदा बाजैयाबो एसे आन्दाज मोनखाबाय नोंनि बाथ्राखौ गोदो मा मा जायामोन खोन्थालाय स्रा स्रानो दाना बिसोरनो खोन्थायाबा गबावगोन आङो औ आदा खोन्थानानै लादोब्रा आगोल गोसथोनाय दंना गैयामोन नोंना हैद जालालै नोंसोरजों खोनासं बिदिबा गोदो मा मा जायामोन एथ'ग्राब नोंसोर सोंथारबायबा फै नै जाम्बा हाबायाव जानांगौ नोंसोर देरबासो आंना हाबाया जासिगोन नोंसोर देराबा जाला आंना हाबाया सुखे मा खालामदोंब्रा बेखौनो नोंखौ जा नागिरबाय आङो ए सुखे जालालै जायाबा खादोलै नैलै सुखे हाबानि अमा फिसिदों आङो बेखौनो आदार होफैदों आङो हा माथो खबरमोनब्रा बेयाव मोनानो हरदोंलै हा माथो खबरमोन सुखे मानसि फैदोंमोन सिबां खाखुथाखुलाय नङालै सुखे नोंनाथ' गार्लफ्रेन्ड दंसै आंना गैया दासिमबो सासेबो हाब दंबा एसे खायदा बोराय खालामनानै हरदोब्रा ना नाम्बारफोर दङ हाब नंगौना नङालै दंनायालाय दंमोनलै आंनाव सासे बिराद समायनाथार आंना दंखायो नालाय बेखौ बानायनानै होनो हागोन आं नाम्बारबो दं आंनाव नांगौबा नोंनो हरनोसै आङो जागोन दा आइयै समायना बिराद नंमारगौना समायनाथार हरदो बिदिबा दे जागोन आं होनबा हरनोसै दे नोंनो खिन्थु नोंसो फरायनानै लानांगोलै आं हले जेबो खालामनानै होआ दे जागोन दे जागोन नों बेफोरखौ जेबो सिन्था दा खालाम दे हरदो नाम्बारा खिन्थु नाम्बारखौलाय होबायलै आं नोंनो माबा मोनसे जाहोआबा खिन्थु रेजेक्ट खालामनानै होफिनगोनलै आङो मिथिया माबा मोनसे जाहोथारनांगोन आङो हैद बेफोरखौ मा होनदोंब्रा आंलाय सुखे बेदरखौनो जाहोगोन आं सेरसे रेजेक्ट खालामसो होनलाबायो सिगि बिदि खालामलायबालाय माबोरैथो जानांगौ जागोन दे खालामा दे जाहोबानो जाबाय थुब थांसै मोनबा थांथारसिगौ हेलौ जारुवा बबेनिमोनलाय ए मा मुं जारुना आइयो मासि मोजां खोनायो नोंनि रावा खोनायोब्ला गुसु मोनलायलायो गोसोफ्रा फट' ए दे आं हरगासिनो दं दसेनि उनाव नोंनाबो हरना आइयै फाग्लि मासि मोजाङैनो हरा आं मोजां हरथोंलाय लोगो हमनो मा होनदों सोना लोगो हमनो हाबाब आहादों लोगो हमनो हानाय नङा एकदमबारे दुस्थ'थार दे होमबा एसे सना दोनथ'नोसै दे बाय थांखाला बिदि जाना होलै हिनजाव लोगो हमनो फैनाया मा दासिमबो फेराखैब्रा दासिमबो सफैलायोब्ला
हेल' हाबाब जारौ आं नोंखौ नेगासिनो दं दा नों माथो दासिमबो सफैया र' मोनहैखासिगोन आंबो नै बेयावनो दं माथो नोंना सोरथो जाखो बेयावलाय आंनि बयफ्रेन्डासो आंखौ लोगो हमनो फैदोंमोन दा मा होनदों नोङो आंखौ सिनायासै आंनो दा नोंनि बयफ्रेन्डा मा नोंसो आंनि बयफ्रेन्डा माथो फट'आलाय बेलेगसो एफा बोरायराय मा बोराय नोंनि मेगननि नोजोराव आं बोराय मोजां गसंनो नायजोबसाय आं सेंग्रा नंगौना नङा मा दारि थाबानो मा बोराय नुयो नामा नोंसोरलाय नांथाराहाय आंनो बेबायदि बोरायखौ रमायना रना नों मानो आंखौ बोराय होननानै बासिलांखो आं जाहोगोन ना नोंखौ मोजाङैनो बिदिनो गारजादों आङो फार्स्ट गोसो थोनायजोंहाय ओंखायनो आं दा बिराद गोब्राबसै फोथायनो आरो दंबायसो खोनासं सेकेन्ड गोसो थोनायजों माबायदि खालामजादों आङो माला गायनाय जाबावगोनब्रा सुखे हाब मा जाबोलायखोब्रा सुखे मा जानोसो होनदों नोङो सुखे नों नाम्बार हरनाया गैलालै रिजेक्टसो खालामनानै थांबाय आंखौ दाना मा जाबावनांगौ जाखो गोदान नाम्बार हरफिनदो नों आंनो नाम्बार नङा सुखे एबार नोंखौ सिख्ला न'आवनो डाइरेक्ट लांसै आं सासे सिख्ला दङ हाबा जाहां बिसिना बिमा बिफायाबो हरखासिगोन रायज्लायखाजोब्बाय नोंखौ बिसिनावनो लानानै थांसै आं ए नोंमारगौ सुखे बिदिबालाय नङा हराबा खावनानै लांनांगोन दै खिन्थु होनखाबाय आङो न'आव माथोब्रा मानसिफ्रासो न'आव दंना गैयाब्रा आदै ए बाबाया न'आव गैया मानोबा नांगौमोन ए आदैखौसो नांगौमोन दे गैयाबालाय ए सोरमोन मानोबा फैदोंमोन ए माबा आदै नोंखौनो एसे लोगो हमफैदोंमोन जोङो दहा न'आव गैयामोन नालाय थांफिनसैमोन जोङो ए माबा खोथामोन फै न'आव फै जिरायफै नै न'आव जिरायदो ओइयाय सियार गंसे लाबोलाय नांगौ आफा जिरायदो दे आदैमोन मा खबरमोन खबरानोथ'लै आदै माब्रै बुंगोन जादों आं नै आदै नैबे आंनि लोगो सुखे बे नोंसिनि समायनाया बेखौ बे लोगोनि थाखाय रायज्लायनो थिनदोंमोन आं आदै ए बे खोथाखौथ' आं हारसिंथ' बुंनो हाला बिमायाबो न'आव गैया र' होमबाबो आं फिसाजोनाव खनसे सोंनानै नायनि र' दे औ जागोन दे आदै आदैयालाय बेसेथो फरायनाय ओमफ्राय बैसोफ्राबा बेसेबां जाखो आरो न'आव सोर दं आदै आं क्लास 7सिमल' फरायनाय नाथायबा आंनि बिमा बिफाया आं 12 बोसोरावनो जिउ गोमादों दा आंजोंहाय फंबाय सानै दङ आरो आंनि बैसोआ दा 35 बोसोर खोथाफोरखौथ' नों फारि खिन्थाजोब्बाय आंना फिसाजोआ दासो 23 बोसोरल' जादों आंनि फिसाजोआथ' 12 फरायबाय आरो नों 7ल' आं बैसोखौबो मिलायनाय मोनाखसै आं बे खेत्रआव राजि मोनाखसै औ आफा आंबो बेजों हाबा जानो राजि गैया आंना फरायनायाबो बांसिन आरो बियो क्लास 7ल' आरो आंनिख्रुइ बैसोआबो एफा गेदेर आं राजि जानो हाया अब्ला आदै हरमाला ओहो जानाय नंला दे होमबालाय आदै थांसै जोङो दे सेस मान सनमान एसेबो थाखसै आंना
खुननिमान जाबाय आं हिनजाव नायना रिजेक्ट खालामजानाया बे जोनोमाव हिनजावखौनो लाला आङो मा आं फराया माला आं हिनजाव सासेखौ जानो होनो हाया नामा थ'दो रागा जोंनांगौ देखायदों बियो नायगोन दा लायो नै बिदिसो जादोंमोन आंना सेकेन्ड गोसोथोनायजों दा बेखायनो आङो बिराद गोब्राब मोनसे फोथायनो थांदो गावबागाव खामानिफ्राव एसे मावलु मावला खालामहैदो आंबो रेस्ट लानोसै ओमफ्राय नोंहा थांला फैदो फैदो जोंना न'आ बेनोलै फै फै र' आं सियार लायनि नों बेयावनो थाथ' जिरायदो आदा मोना मा खालामदोंथाय र' आं आदाखौ लिंहैनि नों बेयावनो जिरायबाय थाथ' आदा ओइ आदा ओरै फैलाय मा जाखो हो दादा नों लाबोनो थिनबाय थानायखाय हनै लाबोबायलां मा फंबाय नों लाबोमारबायसो आयै बोरै बेवाया नायथारनोसैलै आङो लाबोमारबायसो बोरो मा आदाया हिनजाव लाबोबाय बोरो नायनि औ आदा लाबोबाय फैदो फैदो नायफैदो बोरो बेवाया मा नोंसो मा आदा नों बेखौ सिनायखायो बेखौलाय सोरथो सिनाया जानोब्रा फंबाय बेनोमोन आंखौ रिजेक्ट खालामनाया दिनै आंनि बेवाइसो जाफैबाय आंखौ लाया बेनो जाबाय ए आदा होमबा बिसोमोन सेकेन्डआ ना फार्स्टआ जाखो सेकेन्डआलाय फंबाय जों बै न'आव नायनायालाय बेनोमोन दानालाय मा खालामबावनांगौ जाखो आदा मा नों आंखौ बिदि न'खरावसो लाबोदों आंबो थाला बे न'आव थांफिनसै आंबो गैलालै आंना जिबनाबो सेसखासै सोरखौबा गोसोथोनांगौआ बबेबा हिनजावखौसो गोसोथोफ्लांदों बे सासेयालाय बहा थांखो माबालै आदा लावदुमा गावनि गोसोथोनायखौसो लोगो हमनो होननानै थांदों गोसोथोनायखौ लोगो हमनो लाबोमारगोनसो नामा बेलाय आरो बेबो माबायदि हिनजावखौ लाबोयो नोंनाबो दाखालि आंनि एक्सखौसो लाना फैबाय आरो बेबो आंनि एक्सखौसो लाना फैयोबा मा जाबावनांगौ जाखो ना हिनजावखौनो मोननो रोंला नाब्रा आंसोलाय आं गोसोथोनाय थानाय हिनजावखौसो लाना फैदोबो आदा बेबो बेखौनो लाना फैदो जाबावनांगौ जाखोब्रा नोंसोरजोंलाय आं बिखाखौसो खावसे माबा ग्लुब ग्लुबसो मोनलाय लांबायलै आंलाय नोंनि एक्स होना बोरै मिथिनोब्रा बिदि होनना मिथिबाथ' गोसोथोथारामोन आङो सना नै जिराय सियाराव गोरिबसोलै सना जोंहानि न'आ हानिसो हनै सरखारि न' मोननाया दासिमबो कमप्लिट जानो रोङा माबायदि नायनानै थायोथाय बे आदा मोनालाय अबावथो थांजोबखोब्रा आदा ओइ आदा दंना गैया फैनोसो मानसि गाबज्रिलाबायखो होद मा जाखोब्रा लाबोबाय दा आं नै नायदो माबायदि नुदों लाबोबाय मा लाबोनो नों दाखालि बुंनाया हिनजाव लाबोबाय दा आं हिनजाव आइयै नोंबो लाबोमारबायसो बोरै नायनि बेवाइखौ मा नोंनि आदाया बेसो औ बेनो दा
मा जालाबायखो आदा मानो होख्रावलाबायखो मा जाखोसो होनदों नोङो आं जेखौ आंनि गोसोआव सानदोंमोन बेनो जाबाय आयै मा जाबावनो जाखो मावहरबाय दाना नोंसोरा मा हिनजावखौनो मोनाखिसै नामाब्रा बेबो आंनि एक्सोमोन बेखौसो लाना फैनो मोनबाय नोंबो मा आदा होमबा बेबो नोंनि एक्सो जाम्बाया गैला होमबा बेबो गैलाखौ जानांसिगोनथ' बियो होद आदा बाबायलै आं नोंखौ खैजनथो एक्स दंब्रा नोंनालाय बे संसाराव संसाराव खैथासो दं होनदों नोङो एक्सखौ गोसोआ नालाय सासेबो मोजाङै बे गोसोआ नालाय आं बेखौ गोसो होबाय आरो मानो होबाव आं थानो हानाय नङा बेखौ दोनोबा आं दानो थांगोन आं हानाय नङा गोख्रै दोनो इउसुवा दोनफिनदो नोङो आंबो थानो हाया बे न'आव रसना रथना नोंनि थाखायनो थांबायसो जाखायोलै बिदिया आंनाबा बिदिनो जादों दुखु जानाङा फै गाबबाय थानाङा फै